हेल' लोगोफोर, क'क्राझारनि बीटीसी सेक्रेटारियेट अफिसाव दुंहाव थासारि। दिनै मोनद' हारिनि एसटि होनायनि बेरेखायै आन्दोलन खालामनानै गोबां लाइमोनफोरा बीटीसी सेक्रेटारियेट अफिसाव थांनानै गोबां मुवा बेसाद बुफाय बुसि खालामहैनायखौबो नुनो मोन्दों। बेबायदि दुंहाव थासारि सोमजिनायनि सायाव नायबिजिरनानै नायोब्ला बेनि गुबै दायनिगिरिफोरा जोंनि बर' लिडारफोरानो। मानो होनोब्ला जाय समाव जोंनि बर' जाथिया थंख' जानो थांगासिनो बे समावबो सिरि थायोब्ला बोरै जानो? आरो जोंनि बर' लिडारफोरा माबा मोनसेनि सायाव आन्दोलन खालामब्लाबो बे आन्दोलनखौ मैल' गैयै खालामनायखौ नुनो मोनो। जायनि थाखायनोथ' दिनैनि दिनाव बेबायदि दुंहाव थासारिया सोमजिदों। नाथाय फारसेथिं साननानै नायोब्ला बीटीसी सेक्रेटारियेट अफिसखौ बुफाय बुसि खालामहैनाया जोंनिनो लस जादों। मानो होनोब्ला बीटीसी सेक्रेटारियेट अफिसा रावनिबो पलिटिकेल पार्टिनि लिडारनि सम्पति नङा। बियो जोंनि बर' जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि जिउ दान होनानै लाबोनाय मोनसे सम्पति एबा मन्दिरसो। आरो दा सोलिबाय थानाय सरकार एबा बीटीसी सरकारा, आसाम सरकारा मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनायनि सायाव बादा होनांगौ आरो एनअसि होमारदोंब्ला बेखौ बोखांना लाफिननांगौ। नङाब्ला बेबायदि जाथाया आरो बांसिन गाज्रिनि सायाव गाज्रिसिन जालांनो सम नांनाय नङा। आखाइ बौबायनो माबा खालामलाय आखाइ बौबायनो
Đây, दिनै बिटिसिआव मोनद' हारिनि एसटि होनायनि हेंथायै उथ्रिसारदों। बिटिसि सेक्रेटारियेटआव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथा। Kokrajhar, 哎，你说比谁？说比谁？说李波，哎，我们说比谁？